Boro Society ya, mago damasin pakai kita jaga. Ini seperti laut tuh, ini kau semua kau lama dengar ada jemput. Masih berada. Mago damasin, rongjang itu berada. Kalau gak sih rongjang itu orang lain apa saja jemput. Tuh aja ber. Dunia magani. Laukar oंखाम जानो नागिरनानै जोंनि जायगाया बेनो रायजोफोर दिनै जोंफोर एसे फेमिलि आरो जोंनि सिनायलायनायफोरा गेट टुगेदार जादों जानै बिथिं दङ रायजोफोर गासिबो दं माने बारा गैया जोंफोर 10 जनसोल' दं बेनिफ्राय नै जाहानिया बे ओंखाम बेनिफ्राय नै मालै जाहानि हाथिमुराबोनो सोरबा थागान्दाबोनो आच्छा हाथिमुरा हाथिमुरा आरो थागोन्दानि ओंख्रि थागोन्दाजों बेदर बेनिफ्राय नै एक्चुअलि बयलार दे बियो बेनिफ्राय बियो लकेल दाउ बेनिफ्राय बिमा बियो अमा बेदर नै बेबो आरो दाउबाव ओमफ्राय नै अमा हांनाय आरो रायजोफोर नै नाफाम हा नाफाम बेनिफ्राय नै ना बेनिफ्राय बे फिथा दङ एसे माइब्रा गोसोमनि फिथा आयौ माइब्रा गोसोम दिनसो मोनजागोन आं ओमफ्राय नै मा बियो बे सबाय आरो नै बिथि बास बेखिनियानो रायजोफोर सम गैयालै जोंफोरा आलु दालि गैया पियास दोङो कारजि दोङो दै दोङो बिथिं नै मानसि दं बे मोनाबिलि समाव एसे रंजानाय बोथोर बे रंजानाय बोथोरा दिनै माग दाननि 1 खालार 15 जानुवारि 2025 समा जादों दा जों 30 मिनिट जादों दिनै रंजानाय बोथोर मागो दमासि फोरबो फालिथाय 2025 दिनै रंजानाय बोथोर मागो दमासि फोरबो फालिथायखौ BCWA मुंबाइ बर्षा गौथुमा गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों दिनै बे समनि फालिथायनि गेजेरजों जोंनि बर' जामुं गोबांथा आयदा दङ जोंनि बर' खाजा बुङोब्ला जों दिनै बेयाव जागिना मोननो हादों गोबांथा जों मुवाखौ मोनफिननानै फैदों BCWA दिनै बे समाव रंजानाय फोरबो मोनसे दसेब्लाबो आवगायदों जों बेनि गेजेरजों जों गोबांथा बर'नि जामुं आयदा दाउ सबाय दाउ अनला जोसा ओंखाम नाफाम बाथोन अमा सावनाय ना फ्राय ना बाथोन ना सावनाय आरो जोंनि गिबि मागो दमासि बुङोब्ला बयबो मिथिखायो मागो दमासिनि फिथा सौराय फिथा एन्थाब फिथा लारु आरो गोबांथा मुवानिबो जानाय जायो थ' बेखौ जों दिनै जामुं हिसाबै जों बाहायनाय जादों आरो मागो दमासि हिसाबै बाहायनाय जादों आरो लोगोसे आं बे समाव खावलायगोन जोंनि BCWAनि आफादगिरि नोंथाङा दिनै मागो दमासिनि फालिथायखौ फंनैसो फोरमायलांनो खुलुमबाय आं गासै बर' रायजो आइ आफा बिदा फंबाय गासैखौ जानानै जों बुंबाय बर' ससाइटि जोंबो मोनसे समाज बम्बाइआव जों बुंबाय बर' ससाइटि जानानै बर'नि हारिमुखौ जोंबो लाखिनो नाजायो जोंबो सानो जोंबो गोजानाव दंबाबो जोङो जों बर' नालाय जोंनि हारिमु जोंनि भाषा जोंनि जोंनि कालचार जोंनि गासैखौबो जों नाजानो लुगैयो थ' बेखायनो जोंबो ज' जादों जोंहा टाइम गैलिया बयहाबो खामानियाव थायो बयबो खिन्थु ज' जालायनानै जोङो जोंनि बैसागानो जा मागोआनो जा रंजालायो जोङो जायफोरा हायो थ' दिनै जोंहा दंनाथ' जोंहा हाजार मानसि दंमोन खिन्थु ज' जानो हायासै जोङो दिनै माबा मोनसे बयहाबो खामानि थायो नालाय थ' मागो दमासिनि जानानै दिनै आं बम्बाइ बर' ससाइटिनि जानानै जोंहा लोमसाव दङ महन दङ देबा दङ बयबो दङ थ' नोंथांमोनखौ खुलुमहरबाय बर' जाथिखौ खुलुमहरबाय जोंनि जातिया देरहाथों जोंनि जातिया आवगायथों बेखौनो जों सानो बम्बाइ बर' ससाइटिया जों बेखौनो सानो जोंबो जाहाथे बम्बाइ बड'लेण्डआव थानाय रायजोफोर बायदिनो जोङो खुसि खालामनो हागोन रनजित दङ जोंहा लोमसाव दङ बेनिफ्राय सन्जिब दङ जों जाय हायो जों
गावजों गाव सहाय खालामलायो गावजों गावनो सहाय खालामनानै जों गावजों गावनो रंजायो मागोनि जानानै आरो मागो दमासिनि जानानै आं बम्बाइ बर' ससाइटिनि जानानै रायजोफोरखौ खेबसे खुलुमबाय खुलुमबाय जय बर' हारिनि जय मागो दमासिनि जय मागो दमासिनि जय बर' हारिनि होबाय रंजानाया जों दिनै एकदम सार नो बड'लेण्ड नो रेस्ट we want Bodoland भवन Yes, Bodoland by no Bodoland, no rest. yes तो रायजोफोर जोब्बाय सर्ट टाइमनि थाखाय जोंफोर थाबैनो फोजोबनो गोनां जादों जोंफोरो दा बाहेराव दं हरनि 11:30 जाबाय रायजोफोर 12:30 जाबाय तो बाय बाय गुड नाइट रायजोफोर